बडलेण्ड रादाबाव बयखौबो बरायबाय बे समाव फोसावनो लादों मोनसे गोनांथार रादाब। मिरु सरकारनि मोनसे केबिनेट कमिटिया फान्ड 2.0 मावथांखिखौ गनायथि होदों। फान्ड 2.0 मावथांखिनि गेजेरजों फान्ड कार्डआव मोनसे गोदान फिचार सोनो थांगासिनो दङ। नंगौ, फान्ड कार्डआव बे खेबनिफ्राय मोनसे QR क'ड थागोन। दा केबिनेट कमिटि अन इकनमिक एफेयार्सआ थांनाय 25 नबेम्बराव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनि दैदेननाय जथुमायाव गनायथि होदों। आरो बे मावथांखिनि थाखाय खमैबो 1435 कौटि रां खरसा खालामनाय जागोन। इनफरमेशन एन्ड ब्रडकास्टिं मिनिस्टार अश्विनी वैष्णवआ बुंदों दि फान्ड कार्डआव बे खेबनिफ्राय मोनसे QR क'ड थागोन। मख'नो गोनांदि मिरु सरकारा थि सरकारि एजेन्सिफोरनि गासैबो डिजिटेल खान्थिफोरनि थाखाय पेन कार्डखौ मोनसे सरासनस्रा सिनायथि होग्रा महरै गायसननायनि थांखिजों बे मावथांखिखौ आखायाव लादों। सरकारा दाबि खालामदों दि पेन 2.0 प्रजेक्टआ गोबां मुलाम्फाफोर थागोन। बेजों लोगोसेनो बिबानगिरिफोरा रोखा खालामदों दि थाखानाय कार्ड गोनांफोरा जिंगा सिनांगौनि खोथा गैया। पेन कार्ड जौगाहोनायनि हाबाफारिफोरा आथिखालनि 78 कौटि पेन कार्ड गोनांफोरनि सायाव जेबो जेंना होनाय नङा। बिसोरो उफ्रा बेसेन लायाजासे QR क'डफोरखौ लाफानानै आपग्रेड जानाय कार्डखौ मोनगोन।